खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 सेप्तेम्बर 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, दुखु दाहा फैनो हागौ, गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानाया गाहाम, जाब्रबथायनि आसा दङ। गोसोखौ दिनै जोबोर गोलोमगुजुं मोनगोन, गोसोआव जिंगाया बांगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, गुबुननि गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो, गोबां खहा जानांनोबो हागौ, सोरजोंबा थगायजानोबो हागौ। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुनखौ बांद्राय फोथायनानै खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानायनि गोनांथि दङ, मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रांथि जानांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा, बांद्राय रागा जोंफ्लांनो हागौ, गोबां बिथिङाव गोबां खहा जानांनोबो हागौ। गुबुननिफ्राय जेबो आसा खालामैयानो मोजां। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि जिंगाया बांगोन, गोजोननि आंखाल जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, गोबां हेंथा नुजाथिगोन। समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, बहाबा थांनायनि हाबाफारिफोर दंब्ला दिनै दोनथ'नायानो गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, आयआ बांगोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा, गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। गोसोआ दिनै जोबोर उरां फारां जागोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो, आयआबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, गोसोनि साननायखौ अदेबानि फोरमायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां, बयनिबो अनसायनाय मोननो हागौ, गोबां मोजां खाबु फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन।
बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो अनलायनाया बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा। जेरावबो माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजानो हागौ। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि गोसोखौ अदेबानि बोनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा आगोलनि गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा। समाजाव लोगो लेवा बांगोन, नाथाय अब्लाबो गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। जेरावबो जेंना नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ नाथाय लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स
दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन समाजाव गोबां लोगो लेवा बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरबा लोगोजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां गोबां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन जेरावबो जाफुंसार जानो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।